बे मोनसे गोथार सान बे अल इन्डिया बे फालिबोबाय थानाय मोनसे सम बेयो गोदो इन्डिपेन्डेन्ट जाजेननायनिफ्राय जों फ्रिदम मोनजेननायनिफ्राय गासै हारि माहारि इन्डियायाव जेसेबां दं बयबो फालियो पालन खालामो दा जोंबो मोनसे संगठन हिसाबै जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों फालिनो होननानै जों थि मोनसे थांखि लाखादोंमोन बे थांखि हिसाबैनो जों दिनै नैबे मुसलपुरनि बे हेडक्वार्टारनि गेजेराव बे नैबे बाजार जे उइकलि बाजार बे बाजारनि सिलहायाव जों बे 15 आगस्टखौ जों दिनै फालिबाय आरो जोंनि गेजेराव जोंहा जोंनि डिस्ट्रिक्टनि गासै माखासे मावथिफोर नुजाफैनो हादों सेन्ट्रेलनि जों नुजाफैनो हादों जायगानिनो थिग बेखौ लानानै जों दिनै फालिबाय जोङो बेखौनो गोजोन हामलायहरनो सानोदि जाहाथे दिनैनि बे इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजोंनो जोंनि इन्डियानि गासै सुबुंफ्रा गासिबो जाहाथे आलो गोजोनै जिउ खांनो हायो आरो बयबो जाहाथे बयनिबो इक'नमिक बेब'स्थाया बयनाबो जाहाथे मोजाङाव फैयो साबसिनाव फैयो इन्डियाया जाहाथे डेभेलप जासिनो बेखौनो जों हामलायो आरो जों बेखौ जों गोथार हिसाबै जों पालन खालामनायनि थांखिया बेनोदि जोंनि नैबे अर्गानाइजेसना जों सापर्ट होयो जोङो इन्डियानि बेरेखा मावनो थाङाखै जोङो जि संगठन दादों बे संगठना जोंनिया डेम'क्रेटिक भाबै जों खामानिखौ मावलांबाय थागोन जोंनाव बेयाव खुनु आर्मस एमिनेसन लानाय बा बले जों भायलेन्ट भाबै जों आन्दलन खालामलांनाय बे मोनसे थांखि गैया जोंहा जों नन पलिटिकेल अर्गानाइजेसन जोङो हानायमानि गासै रायजो राजाखौ बोजबनानै जों जोंनि बेन्दोङाव लाबोनानै जोंनि आन्दलनखौ जोङो जागायलांनो सानदों जोंनि थांखिया बेनो जोंहा फुल फ्लेजेड स्टेट दाबो मोनथ'वाखै गोदो गोदाय बे हालामा जोंनि बर' हारिनिनो हालाममोन अब्लाबो जों दिनैसिम जों हाजार नाजासेयावबो जों हाबोआखै नंगौ जोङो काउन्सिल हिसाबै जों मोनबोनो हादों जों बिटिसि बिटिआर दिनैसिम मोननै मोनथाम सुक्ति जाबोबाय अब्लाबो बे काउन्सिला जोंनि थाखाय थोजाफा नङा बेनिखायनो जोङो फुल फ्लेजेड स्टेटखौ नांगौ होननानै दिनै बे 15 आगस्ट जे सेलिब्रेसन बे सेलिब्रेसननि गेजेरजों जों अल आसामाव जेसेबां बर'फोर दङ बिसोरखौ ज' खालामनो थाखाय जों गंग्लायै गुरैयै खावलायहरो 15 आगस्ट भारत उदांस्रि सान 1947 मायथाइनि 15 आगस्टआव भारतआ उदांस्रि जादोंमोन बे उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टआ दिनै बे मुसलपुर उइकलि मार्केटनि लांगोनायाव बे हाबाफारिखौ फालिदों आरो जोङो बिदिनो माखासे इनफरमेसन बा जोङो रायजो राजानो मेसेज होनो लुबैदों जोङो 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव माने बिग्रायखांनानै मोनसे सुक्ति खालामनाय जादोंमोन बिएससि 1993 मायथाइयाव नाथाय बेबो जोंनि बर' माहारिनि थाखाय थोजासे जायासै बिनि उनाव भलन्टियार बिल बै 2003 मायथाइयाव बिएससि सुक्ति जादोंमोन बिनि उनाव 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जादोंमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा एसेबाबो जिरायथ'नो मोननाय बायदि एसे हखा मोनदोंमोन बा राहा मोनदोंमोन फैयै फैयै बेखौबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा थोजासे नङा साननानै माने मोनसे सुक्ति खालामबावबाय बिटिआर मुङै दा बिटिआर सुक्तियाबो जोंनि थाखाय थोजासे नङा बेनिखायनो जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन मुङै जोङो गासै बर' हारिखौ खौसे खालामनानै आलादा बड'लेण्ड मोनाबा जों बर' हारिया थांना थानो हानाय नङा होननानै जों मोनसे आखु नन भायलेन्स हिसाबै माने एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जांख्रिफिननायनि मोनसे हाबाफारि लालांगासिनो दं बेयाव जोंनि बर' माहारिनि जेसेबां हारि माहारि जेसेबां आफाद गासैखौबो जोङो ज' लानानै आखाइ हमलायनानै खौसेयै जों आवगायलांनानै जाहाथे जों इयुनाव बड'लेण्डखौ दाफुंसारनो हायो बेखौनो जोङो बयबो बर' माहारिनि आफादफोरनिसिम जों मोनसे खावलायनो सानदों आरो बे दिनैनि फालिथायनि गेजेरजोंनो जोङो गासै बुहुमनि भारतनि माहारि जेसेबां हारि माहारि दं बिथांमोना जाहाथे अराय गोजोन आरो देहाफ्रा गोग्गोयै थायो रांखान्थि बेलाफ्राव जों दावगालांनो हायो आरो गासै बर' हारियानो जों जाहाथे खौसेनि लामाजों आगान सुरनो हायो बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय आरो जोङो दिनै हारिखौ
जयै खौसे खालामनानै माने जोंनि बे जिथु डेम'क्रेटिक भाबै जों मुभमेन्ट लादों बे जाहाथे साक्सेस जायो बिनि थाखायनो आङो गासै जोंनि बर'नि आफादफोरखौ गुरै खावलायहरनाय थाबाय बेखिनियानो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सुलाद लानो हागोन।